लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय बेयो आंखौ सानैजों फेस टु फेस लोगो मोनलायनानै मोजां मोनलाय मा गेम सिगांनिफ्रायनो गेम गेलेनो गेम गेलेनायाव लुबैयो मा गेम गेलेनो नोंसोरलाय फ्रि फायार नै दासो गोदान मोनसे भिडिअ फैलायबाय आरोना स' जोंनिनो बर' सिख्ला माने फ्रि फायार गेलेनानै गुबुन हारिजों लोगो मोनलायनानै माने सिराखानायाव लोगो हमलायनानै बेलेग हारिनि हौवासाजों माने रुमाव थाहैलायनाय दायो हमजाबाय आरोना स' गिबियावनो आंनि बे इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय नै दिनै माने फ्रि फायार गेलेनानै जोंनि बर' हिन्जावसाया गुबुन हारिनि हौवासाखौ माने गुवाहाटि सिराखानायाव थांनानै लोगो हमलायना माने बिसोरो बेंगलराव ना मा थांदोंनो आरोना खोनानाय बायदिब्ला बेंगलराव थांना रुम लानानै थाहैदोंनो दायो हमजाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जेनेबा बुजिनानै लादो जोबजासिम नायनानै नोंखौ अलरेडि आसामनिफ्राय लांनो इनफरमेसन हरखादों मिथिबाय दा नों न'आव थांगोन ओमफ्राय बेखौ बहाय लोगो मोनामोन बेखौ गुवाहाटि सिराखानायाव लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय बेयो आंखौ सानैजों फेस टु फेस लोगो मोनलायनानै मोजां मोनलाय मा गेम सिगांनिफ्रायनो गेम गेलेनो गेम गेलेनायाव लुबैयो मा गेम गेलेनो नोंसोरलाय फ्री फायर फ्री फायर হয়েছে মানে মোবাইলে ভালো পাবলিশিংছে আমি এটা ইনফরমেশন বলি কই কিনি আমি আইছি আরে এটা ইনফরমেশন করা না তোর লগত জনি আছে এই ইনফরমেশন করছে এতিয়া গেছ হাউচত যাম বুলি পাছে এম কৰি আছো এতিয়াতো যাবই লাগিব উপায়তো নাই এতিয়া नानि थांगोन ना नोङो যাবই লাগিব स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ आरो नोंथांमोना एसे बुजिलायदो जोंनि बर'फोरा माने बेबायदि जाबाय थादो जाहाथे बिदि जाया आरो एसे बुजिलायदो बयबो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय